नोंथांनि गथ'आ दिनै सुपार 50 नि गेजेरजों UPSC कचिं खाबुखौ मोननो हादों। ओरैनोथ' मोजां माने सरकारा मोजां माबाखौनो लादों मोजां आसनि नायनोसै दा मा रोखोम जायो थांथोंसै फरायनानै फैथोंसै मोजां आरो मथा-मथि बेनो आरो बेफोरबायदि कचिंखौ लानो थाखाय गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो दा जेनेबा टेलेन्ट हिसाबै मोनबाय आरो जोंहाबोथ' बिदि हाया ओंखायनो दा मोनदों मोजां जादों आरो सरकारा दायथ' लादोंथ' बेखिनि आरो इयुनाव बेफोरबायदि लाबाय थानायखौ हास्थायगोन नामा? औ बिदि थानांगौ जानांगौ आरोखि बिदि दिनै सुपार 50 नि गेजेरजों UPSC नि कचिं लानो थांगासिनो दं मा फोरमायगोन बे समाव? दिनै आं बे सुपार 50 नि गेजेरजों जोंहानि फिसाजोआ दिल्लीयाव कचिं लानो थांहांदों आं बेखौ गोबां समनिफ्रायनो गोसोआव हास्थायबाय दंमोन आरो माने जोंहा रांखान्थिनि आंखाल नालाय थारमाने इदि फ्रि कचिं मोनोबा मोजां जागौ बिदि सानखाबाय दंमोन जोङो माने आगोलावनो जोङो बे सरकार जानायनि उनाव खोनाखादों नालाय माने UPSC होनो थाखाय जों एन्ट्रेन्स लानानै दिल्लीयाव UPSCबो जोङो फ्रि कचिं होगोन होननानै बुंनायखौ जों खोनाखादों नालाय ओमफ्राय बे आं फिसाजोखौ बेयाव एन्ट्रेन्स होनो लिरनो थिनबाय ओमफ्राय लिरनायाव मोजां जानानै दा बेयाव मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हा बिटिआर सरकारखौ आं बिटिआर सरकारखौ साबायखर होयो मानो होनबा आंहा रांखान्थि गैया नालाय थाखा फैसानि आंखाल बेखायनो आङो फ्रि कचिङाव होनो मोननायखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिटिआर सरकारखौ आं साबायखर होयो मा मावो आं अंगनबादि वार्कार औ সুপার 50 চান্স পাইছে এই কারণে আমি খুব আনন্দিত এটু কেতিয়াও কল্পনা কৰা নাছিলোঁ আজি চৰকাৰে যেটো কৰিলে আর কি বিগত সরকারের পৰা এটু তেনেকুৱা পোৱা নাছিলোঁ এই কারণে আমি খুবই সন্তুষ্ট আর ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যাতে সাকসেসফুল হৈ আহিব পাৰে এই কারণে ভগৱানৰ ওচৰত সদায় প্ৰাৰ্থনা কৰি থাকোঁ তেখেতৰো চেষ্টা কৰিব লাগিব ঘৰত গোসাইগাঁও কোকৰাঝাৰৰ গোসাইগাঁও সাব ডিভিজন গোসাইগাঁও सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।